syutinga जोबोद मोजाङै सोलिगासिनो दङ जेखिनि आर्टिस्टफोरा एक्टिं खालामबाय दं बिराद मोजां पारफरमेन्स होबाय दङ आं खालामनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे बेवहायनो आंबो मेन एक्टिंखौ खालामदोंमोन आंबो जेसेबां हायो मोजाङैनो जिखिनि केरेक्टार दङ बेखौ ओंखारहोनो आं नाजाबाय दङ आरो जोंहा एक्ट्रिस बिथाङा अनसुमै बर' बिथाङाबो जोबोद मोजां पारफरमेन्स होबाय दङ मथा-मथि बोथोराबो एसे डिस्टार्ब होबाय दङ जोङो 20% डिस्टार्ब होदों माने बोथोराबो जोंनो किसुमान नांगौ समाव क्लासबो होबादों दिनैनि बे सिनाव थारमाने जोंनो अखा हानायनि सिन नांखागौमोन दिनै बोथोराबो जोंखौ अनसायदों नांगौ बायदि बुस्थुखौ जोंनो पार्टिखौ होदों बेनि थाखाय आं बोथोरखौबो इसोरखौबो धन्यबाद होयो ओरैनो 20% मथा-मथि दिनै 5 days जाबाय 10 daysनि मोनसे सिडिउल दं आरो 10 days लाबावनो हागोन गासै टटेलि ड्रामा मथा-मथि 1 month एडिटिंआव मथा-मथि सप्तासे लागोन डाबिं लागोन जों मिउजिक थागोन बेखिनिखौ 1 monthनि गेजेराव फोजोबनो सानदों आरो आं स्पेस लाइफआवथ' आंनि प्रडाक्सनाव एक्टिं खालामनो हायाखै जोंहा राजु बर'मोन दङ बिसोरनो खालामगोन ओरै गुबुन प्रडाक्सननि आं ओरै लाबोयाखै आरो